तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। पूर्णिमा अखाफोर गावदा महर नोंनि समायना बेसे मोजां रागा जोंबोलाबो नोंनि महरखौ हायनारि समायना नुथारबाय आं हायनारि समायना नुथारबाय आं जाबाय नामा गोसोना मालानिफ्राय बे औवाजों खानायखौ जानो हागोन नोङो माबाहाय नों खामानियाव ओंखारलांबा रायलायखुमायोमोन आङो नोंबो बिनाय खिनिखौनो होनो हाया नालाय बा आसान सांखाखौबो फुनानै गारबोलायबावखो सिन्दुरबो गैया थारमाने नों फुरा सिख्ला आरोखि सिनायाखै मानसिखौ माखौ बाखेजोबगोन आंखौहाय दाहायसो मोनगोन नोङो र' दंफां गाखोनो गोरों हिन्जावफ्रा डेन्जार जायोनो लोगोफोर बेनिखायनो दंफां गाखोनो गोरों हिन्जावखौ हाबा लानांगौ दे गानबासो मोजां नुयो बेखौनो दख'नाखौ गाननो बायो नायनो सुखा माबा लावथु लुथु सुइटारसो गानलाबाय नागिरो रागा जोंथावनो बेलाय माथो दख'ना गानबानो समायना नुबायना दाना फ्राद नुबाय समायखायो दख'नाजों